बुस्थु दं न' बेहाय बुस्थु दं लानायखौ लादो खाथियाव मावग्राना सानसे आरो हिनजाव बुस्थुनि खामानि मावदों गुड फ्राइडे मा होनो बे मांखरसालिखौहाय साफा खालामदों आरोना बेखौ बोसोरसेयाव खनसे खनसे साफा खालामो नुलांबाय थागोन गासैखौबो रायजोयैनो ओंखारदों दा बेखौहाय हाग्रा नुजोबदोंना बे हाग्राखौ पुरा साफा खालामगोन पुरा दाखोर दायसिबो थानाय नङा लोगोफोरा आंनि बे भिडिअ नोंथांमोनखौ गोसोखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय लास्टे Excellent. गराय गुदुं जालांबाय मा मावदों बेयाव दायो मा मावनोलै हनै हाग्रा सननाय हाग्रा सनदों नोंनिया बयगा बेसेबां जाखो 75 ओमफ्राय नोंनियालाय आंनियाबो बेसेबांनो आहा मा एखेलै 70 फोर जानो हागौ बिनि बारा दे बुं नोंनि गोदोर ना उन्दै बे उन्दै नोंनि बियो उन्दै जागोन बियो आंना 75 लै नोंनिया 75 होमबा बिनिया 70 माहाय बारगोन बारनाय नङा 5 बोसोरनि उन्दै जागोन बियो 5 बोसोर उन्दै जागोन खम जागोन आंनि आन्दाज आदा लिङोना लिङा नोंखौलाय आदा लायो जोंहा बैनै गुमै जायो बिगुमै बिबोनांसो जालायो आहा बिराद मिस्टेक जायो होमबा बयगा नोंसिनिया एसे 70 आरो 75 आंनिया 75 मोजां सोमोन्दोआ बिराद खाथि खाथि नोंसिनिया बैनाय आरो गुमै बिहा बैनाय नोंहा बेखौ बैनाय नोंहा बेखौ गुमै खनसे मिनिलाय मानो गोसथोनायनो हरना फैदों भिडिअ खालामदों नै माने मावनो बारा हाखाया मावफेरखाया भिडिअ मावख्रुबग्रा आरो ना खुला नंगौ दा मावख्रुबग्रा देखायथारदोंना इयो नङाबा मावखाथारा मावमारा बेलाय मावबारा गैला माने आरो एकटाथ' नखम माने मिथिखानायसो मिथिखानायखौनो एटाथ' नखमलायदों नखमनो मा खालामनो लादों मिस्टार हाग्रा सनदों ना ओरैनो मानि थाखाय बेखौ हाग्रा सनलादों आरो बेयाव मा दोङो बियो गुड फ्राइडेनि थाखाय साफा खालामो बोसोराव खेबसे ना साफा सुफा खालामनानै सुनै होयो न'नि मानसिफ्रा उनाव बेयाव केन्डेल जलायफायो आरो शुक्रबाराव आब' बेयाव मा खालामनाय जादों हाग्रा सनलानायखौथ' मानसिफ्रा नुबाय थादों ओमफ्राय दायो मानि थाखाय सनलादों बेखौ आब' बेखौ बे मांखरसालि साफा खालामदों आरो गुड फ्राइडेनि सिगां साफा खालामनाय जायो ओमफ्राय आरो सानसे बेयाव फबजानाय मानसिफ्राबो गासिबो जे सिखांफिनगोन बाइबेलाव बुंनाय बादियै बे बिसासावहा बेबायदि साफा खालामनानै दोनबाय थानाय जायो ओमफ्राय बे मा होनो बेखौ मा बारावहाय फालिनाय जागोन ओरैनो दा मावबायसो खामानिसो मावदों दायो ओमफ्राय बेखौहाय फालिनाय हिसाबै
गुड फ्राइडेआवहा गुड फ्राइडे देग्लायनि दिनावब्ला 7 एप्रिलाव ओमफ्राय बे गुड फ्राइडेखौहाय मानि थाखाय फालिनाय जायो? गुड फ्राइडेआ जाबाय मानसि सुबुं हारिनि थाखाय बे पापखौ उद्रायनो थाखाय गावआनो खृष्टआव दोस्ताब जाफैनाय सान फालिनाय जायो। जिसु आरोना जिसुआ दा बेनिफ्राय दोस्ताब जाखांनायनि उनाव गावआ फबजाबाय फबजानानै उनाव सानथामखालि सिखांफिनबाय बेहाय फबजानाय साफ्रोमबो बिदिनो सिखांफिनगोननि फोथायनायजोंनो बेखौ साफा खालामदों। गुड थेंक इउ आबौनिसिम नायनो हागोन ने साफा खालामजोब्बाय दायो। मावगासिनो दोङो जोंनि रायजोआव आरो ओरैनो ओरैबायदि मोजां मा होनो गासैदोंबो मिलायो नांलायनाय गैया खमलायनाय गैया जोंनिया डाइलगल' नैबे आबौआबो बिराद डाइलग गोरों रोङो बियो डाइलगखौ प्राइज मेडेल मोनबोनाय मानसि बियो मेडेल मोननाय मानसि ना बियो प्राइज माबायाव डाइलगआव मेडेल मोननाय मानसि बियो जोंना बेखौ मावथि नुखायो हर सान मावो बियो माथो जिरायबायसो देलाय स्लिम स्लिम जाखादों एन्जर फुथियान रोङोथ' रोङो नोङो मा हिनजाव मोननायफोरखौ मानो खेबदों ओमफ्राय हिनजाव मोनैफोरखौ हिनजाव मोननायनियावसो डाइलगफ्रा मोजां पियर फायो मिथिबाय अखा फैदों लोगोफोर नै माबायदि थादों नै अखा फैदों दाउ जब्रा हेन थानो गोनां खौला अखा फैदों नै अखा फैनानै बिराद सिरि सिरि थागासिनो दं सानैया खामानिया हाफ बेला फुंनि बाहागोआ जोब्बाय दा बेलासि एसे दंबावो मावनोसै होमबानो जोब्बाय वाल होदों नै बाउन्डारि वाल खुन्था गायजोब्बाय नायनो हागोन दा गायनाल' ओरैनो मा होनो सोयै गुरुङाव सोयै दोनबाय आरोना दाहाय मावसिगोन बिथिंजाय लामा फिसा बानायनानै होबाय नै मानसि थांलाय फैलायनि थाखाय मोसौ लांनो हागोन साइकेल लांनो हागोन मानसि थाबायनो हागोन